Ada biu faliku menna माबायदि मोनखो गोजोननाय मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों बे बिउ फालिखौ मोनना माबायदि मोनखो गोसोआव गोजोननाय मोनदों बे बिउ फालिखौ मोननानै माबायदि मोनखो आङो जोबोद गोजोननाय मोनदों एक्चुअली बेयाव माने जों बिटिआर बासि हिसाबै जोंना जितु आर'नाइया जि.आइ.टेक जाबायमोन जों आर'नाइजों बरायजानो मोनोबा गोजोननायखौ मोनगौ बांसिन मोनगौमोन दा गोजोनथों आदा बिहु फालिखौ मोनना माबायदि मोनखो गोजोननाय मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों बे बिहु फालिया मा फोरमायो आदा बे मोनसे असमिया हारियाव बा आसामनि मानसिफोरखौ अनलायनायनि मोनसे बिदिन्थि हिसाबै फोरमायो अनलायनायनि बिदिन्थि हिसाबै फोरमायो गोजोननाय मोनदोंना आदा औ गोजोननाय मोनदों मा गामिनि आङो फागथारानि सोर हरनाय बे बिहु फालियालाय बेखौ मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मायानो हरदों होननानै आं सानो मानो होनबा बेनि बे बिहु फालिनि खलथायाव माने नाम लिरनाय दङ बिथांनि माने बेवहाय गोजौआवनो होदों गभर्नमेन्ट अफ आसाम ओमफ्राय रिजनेल बिहु मा होखो ग्रिटिंस औ जोबोर गोजोननाय मोनदों औ जोबोर गोजोननाय दे गोजोनथोंसै थेंक इउ मोजां बुङो बेखौनो आदा बे बिहु फालिखौ मोननानै माबायदि मोनखो आङो जोबोद गोजोननाय मोनदों माने खुनु दिन जोंना आसाम सरकार हेमन्त बिश्व शर्माया हरफेरामोन आङो दा बेखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय दे गोजोनथों आदा बिहु फालिखौ मोनना माबायदि मोनखो गोसोआव गोजोननाय मोनदों मा फोरमायो बे बिहु फालिया बेयो आसामनि मोनसे माबा बिहुनि थाखाय बिसोरो माबा खालामो बे फालिखौ बेनिखायनो बिसोरो जोंखौ एसे आराम मा बेजों बरायनायखौ आङो बिराद गोजोननाय मोनदों बर'खौ मानो बर'नि आर'नाइजों बरायाखै नोंखौ बेवहायथ' जों मा बुंबावनो सरकारानो बेखौ माबा खालामबायब्ला बेवहाय बर'निजों बरायनायखौ आं मा बुंनो रोंबावनो हाला आसामनिफ्राय मालाय गावसिनि माबाखौ डेभेलप खालामनो थाखाय बेखौ बिसोरो मोनफ्रोमबो ब्लक बिसिडिसिआव हरनानै जोंनि गोसोखौ फोजोनदों आरो गोजोननाय मोनदों मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों मोनदों दे थेंक इउ बिहु फालिया मानो राननाय जादोंमोन बायद' रस्कार दिबस फालिनाय ओरैनो आसाम सरकारनि बे मोनसे माबा अनसुंथाइ जेनेबा जास्ट माने आसाम सरकारा जे बबेबा बेकवार्ड एरिया बा मोनफ्रोमबो बिसिडिसिनि सिङावहाय माने सोरबा MJNREGA बा सोरबा माने बिनि थ्रुयैनो बा गियान सोरां बिथांखि बा अनसाय बिथांखि बेफोरखौ मोननाय मोनैनि सायाव सोरहाबा एसे माने दुखु मोननाय बा बोराबनाय दं नामा आरो माने डेभेलपा जादोंना जायाखै जेसेबां जानांगौ बेसेखिनि जादोंना जायाखै दा बिनि समस्याफोरखौ मिथिलायनो थाखायनो माने आसाम गभर्नमेन्टआ ब्लकनि थ्रुयै माने बे रस्कार दिबसखौ फालिनो हरनाय जादों आरोखि बिथोन हरनाय जादों बिहु गामसाजों बरायजानो बेसेबां गोजोननाय मोनदों आब' एक्चुअली बेयाव माने जों बिटिआर बासि हिसाबै जोंना जितु आर'नाइया जि.आइ.टेक जाबायमोन जों आर'नाइजों बरायजानो मोनोबा गोजोननायखौ मोनगौ बांसिन मोनगौमोन दा एलायन्स गभर्नमेन्ट हिसाबै जों बेयावबो माने दुखु थानांला अब्लाबो जोबोद गोजोनबाय थेंक इउ बेवहायनो समाव जोङो मानिजाथाव जोंनि नलबारि गामिनि इन्टेलेक्सुयेल अरुण मुसाहारि बिथां सारखौ जोंनि बिसिडिसि चेयारमेन सारनि आखाइनिफ्राय आजावनानै लांबाय
Sonen बसुमतारी